नैबे मिरु बिसानि आफादगिरि महरै सायख'बाय दा बेनि गेजेरजों नोंथाङा मा फोरमायगोन नोंथाङा माबायदि फिलिंस गिबियावनो बर'नि रादाब बुथुमगिरि नोंथांमोन बयनिसिमबो आंनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय आरो बर'नि रादाब नायगिरि बिथांमोनखौबो आङो दुंब्रुद बरायग्रोनाय जाबाय। नोंथांनि सोंथिनि फिननायखौ आं ओरैबायदि होनो लुबैयो जे बर'नि गेजेराव गोबां माहारियारि आफादफोर दं, नाथाय नैबे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना एसे आलादा रोखोमनि बर'नि मोनसे गौथुम, जाय गौथुमा हारि सिबिनायजों लोगोसे माने सुबुं माहारिखौ एबा दिनैनि बे गोदान मुगानि गोदान जोलैखौ गावबा गाव आथिङाव गसंनानै आवगायलांनो हानाय बायदियै खामानि मावनो थाखाय जोङो बे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशनखौ दाबोनाय जादों। आरो बे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशनाव आं 2013 मायथाइनिफ्राय गाहाय नेहाथारि बिबान लाबोनानै 2019 मायथाइसिम गाहाय नेहाथारिनि बिबानखौ रुजुनबोदोंमोन। बेनिफ्राय 2019निफ्राय दिनैसिम आङो लेङाइ आफादगिरि महरै बे बिसानि जानानै खामानि मावबोगासिनो दंमोन। नाथाय फैयै फैयै दिनैनि बे जर'खा जथुम्मायाव जे जोंनि गुबुन गुबुन 17टा जिल्लानि थान्दै बिथांमोना आंखौ लेङाइ आफादगिरिनिफ्राय सासे बिसानि आफादगिरि महरै सायख'गोन, आं बेखौ माब्लाबाबो सिमाङावबो सानाखैमोन। बे आंनि थाखाय मोनसे सारप्राइज। जियानो जा, जाय गेदेमा दैदेनगिरि थान्दै बिथांमोना दिनै इउनिमासलि आंखौ आफादगिरि महरै सायख'बाय, बेनि थाखाय आं बिथांमोनखौ गोजोननाय एबा आंनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरबाय। आरो इयुनाव जोङो बयबो सावथुननि गेजेरजों बर'नि राव थुनलाइ हारिमुखौ मुलुगदांखा खालामनायाव जाहाथे बिहोमा होयो, बेखौनो आङो बयनिसिमबो मिजिं थाबाय। गोदान आफादगिरि महरै सायख'जाबाय। दिनै नोंथाङा बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशनखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय नोंथाङा मा मिजिंथिगोन? जोङो जागायनायनिफ्रायनो जोंनि बर' सावथुनखौ जौगाहोनायनि थांखियै एबा बर' सावथुनजों लोब्बा गोनां गासैबो थाखोनि महरगिरिफोर, सावथुन होननानै बुङोब्ला बेवहाय माने इन फ्रन्ट अफ दा स्क्रिन आरो बिहाइन्ड दा स्क्रिन खामानि मावग्रा माखासे महरगिरिफोर थायो। आरो बे महरगिरिफोरखौ जोङो बोरैहाय माने बिथांमोनखौ प्रफेसनेल लाइनाव लांनो हायो एबा गावनि आथिङाव बोरैहाय सावथुन मुलुगाव खामानि मावनानैनो थांनानै थानो हायो, बेखौ नोजोर बोनानैनो जों खामानि मावनो लाबोदों। मानोना जोंनि गेजेराव दिनै सावथुन मुलुगाव माखासे गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानाय लाइमोनफोराबो दिनै ज' ज' ओंखारबोदों। जों मिथिगौ गोदोनि दिनाव जोंनि हारिमुखौ सिबिग्रा एबा सिनेमा एबा थियेटाराव माने सोलोंथाइजों बारा सोमोन्दो गैयै सुबुंफोरासो बांसिन आग भाग लायोमोन। नाथाय दिनैनि बे डिजिटेल मुगायाव एबा दिनैनि बे गोदान मुगायाव जों नुदों हाइलि क्वालिफाइड इयुथफोरा ज' ज' ओंखारबोदों। आरो बेनि थाखायनो जों मिजिंथिनो हायो जे जोंनि इयुना माने मोजां। मानोना गोरों गोरों लाइमोनफोरा जिहेथु बे प्लेटफर्माव खामानि मावनो फैदों, बेनि थाखायनो बिथांमोनखौ लानानै जों थारैनो जोंनि बे सावथुनखौ, बर' सावथुनखौ गुबुन हादोरनि सावथुनफोर बायदि मुलुगदांखा खालामहैनो हागोनखौ मिजिंथिदों। हयथ' बेयो सानसे साननैजों जानाय मोनसे हाबाफारि नङा। 10 बोसोर एबा 15 बोसोर एबा 20 बोसोरनि उनावबो जों जाहाथे गुबुन जौगानाय हादोरनि सावथुनफोरा जेरैहाय मुलुगनाङै गोसारदों, बर' सावथुनाबो इयुनाव गोसारगोन, जों बेखौ मिजिंथिनो हायो।